आरो एकर्डनि जायफोरनाखि दफा दं जे दफाया जोंनि थाखाय मोजां बिटिसि बासिनि थाखाय मोजां जोंनि बिटिसिखौ खांनो हागोन जे दफाखौ मावफुङोबा बेखौ जोङो आखरि आखरि फालन खालामलांनोबो जोङो सिन्था खालामदों आरोखि जेखौ लाबोबा जोंहा लाब जागोन फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लाया हायाखिसै एकर्डनि फैसाफ्रा सफैजोबाखै मोनसेबो दिनै स्कुल कलेजफ्राबो प्रभिन्सियेलाइज जालाङाखिसै गंसे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन प्रहलाद ब्रह्मनि ना मोनसे भिडिअ सफैदों गोजां बोथोरबो सफैबायलायनो एसे ओंखायनो गोजांनाय ट्रेकसो गाननानै दङ थ' जेखियानो जाला मानो BPF दोलोनि लाइमोन गांखंनि प्रहलाद ब्रह्म बिथाङा मा फोरमायदों लोगोसे नैबे गोजोन गोरोबथानि सायाव मा होनदों बा फरायसा आफादनि सायाव मा बुंदों धरना खालामनायनि सायाव मा बुंदों नङा होमबा एसे खोनासंनानै लानि बा बुजिनानै लानि बिनि उनाव माखासे भिडिअ दंबावो बेखौ आं दाहाय हगारगोन। बेखौ दिनै नुबाय थादों नाटक बादि नुदों दिनैनि जा प्रमद बर' दैदेननाय थांनाय बारनि जोंनि सरकारमोन बे समाव बिटिआर एकर्डआ मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो सिरि थाखो दिनै इमप्लिमेन्ट खालामनो दिनै दिल्लीयाव रायलायहैयो सोरबा माने आइबिनि डाइरेक्टर रायलायहैदों हम मिनिस्टारखौ लोगो हमहैबाय थादों मालाबा प्रधान मन्त्रिखौ लोगो हमहैदों नाथाय मोनसेबो फ्रुइटफुल जायाखै बिथांमोननि एगेन्स्टआव बिथांमोना खुद्रिनोबो हायाखै नाथाय दिनैहाय BPF सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना माबा दाख्लै रेलि खालामखांबाय दिनै बेहाय माने दुखुनांथाव जाथायबो जाबाय क'क्राझाराव जे मानसि गावखौ सावथारना लाबोलायनाय माखासे घटनाफोरबो जाबाय बोरै जाखो बोरै जा जों बेखौ तदन्त खालामनोबो थाङा जा जाथाय जादों दुखुनांथाव जादों दा जेखि जाया मानो दिनैहाय नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लाया हायाखिसै नाथाय दिनै BPF सरकार जाबा दिनैहाय माने BPFखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों आरोखि दा दिनै बेखौ नुबाय थादों दिल्लीयाव रेलि खालामनो नागिरदों खालामथों बिथांमोना जोंहा आपत्ति गैया डेम'क्रेटिक राइट्स बियो आन्दलन खालामनो हायो खालामबाय थादों खिन्थु जे खामानिखौ बिथांमोना गावसोरनो दिनै मावनांगौमोन समायबो मोन्दोंमोन नाथाय बे समाव दिनै 1%बो मावलांनो हायिया बिराद दुखुनांथाव आरोखि दिनै बिटिआर एकर्डनि फैसाफ्रा सफैजोबाखै मोनसेबो दिनै स्कुल कलेजफ्राबो प्रभिन्सियेलाइज जालाङाखिसै गंसे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै दिनै 10टा कलेजआबो प्रभिन्सियेलाइज जायाखिसै दा बे खामानिखौ जोंनि सरकारा दिनै मावनो गोनां जागासिनो दं दा बिराद बेले बेजे एडुकेसन डिपार्टमेन्टआव बिराद लायबिलिटिस दङ दिनै बिराद एन'मेलिस दङ दिनै माने गोबांथार खामानिफ्रा मावदों दा थिखादारफ्रा फैनानै दावराव जाफैयो बबेबा थिखाखौ मावदों उनाव वार्क अर्डारबो गैया माबो गैया प्रमद बर' बिथाङा मावनो थिनदों दा नों फाइलाव जेबो गैया दा बिथांमोनखौबो बिथाङा नस्थ' खालामलांबाय गावनि मानसिखौनो गावनो सेस खालामलांबाय दिनै 1 कोटि 2 कोटिनि खामानि मावग्रोदों मावग्रोदो जागोन बिथाङा मोनसे आसा दंमोन खोमा गाव इलेक्सनाव देरहानानै सिफ जाफिनगोन नाथाय दिनै गावबो जेनबाय दिनै हाजार हाजार इउथ्सफोर जायफोर थिखादारफोर दंमोन बिथांमोननि जेनाखि रांखान्थि अबस्था बा बिथांमोननि जेनाखि क्रेडेन्सियेल मोननांगौमोन दिनै बिथांमोना दिनै रांखान्थि अलखदावसो गोलैनो गोनां जाबाय दा खोब दुखुनांथाव जेखि जाया जों गासिखौबो मोनसेनिफ्राय मोनसे नायलांगोन जाहाथे खुनु मानसिखौ जोंहा दुखु होनो गोसो गैया बयबो जाहाथे मोजाङै बिटिसिआव संसार जालांनो हायो आरो बिटिआर एकर्डनि जायफोरनाखि दफा दं जे दफाया जोंनि थाखाय मोजां बिटिसि बासिनि थाखाय मोजां जोंनि बिटिसिखौ खांनो हागोन जे दफाखौ मावफुङोबा बेखौ जोङो आखरि आखरि फालन खालामलांनोबो जोङो सिन्था खालामदों आरोखि जेखौ लाबोबा जोंहा लाब जागोन जोंहा स्कुल कलेज इउनिभारसिटि फैनायाव जोंहा जेबो हेंथा गैया जोंनो नांगौसो जोंनो आरो बे थोआबा जों प्राइभेटबाबो लाबोनांगौ जाहाथे जोंनि बिटिसिआव हिउमेन रिसर्सखौ जों डेभेलप खालामनो हायो उद्देश्यआ बेनो जायनि थाखाय हाग्रामा सारा 100 कोटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय होनो नागिरदों इउथखौ माने वेल इकुइप खालामनो नागिरदों सेल्फ एमप्लयड खालामनो नागिरदों होमबा जोङो स्किल ट्रेनिंनि माने इउनिभारसिटिबो लाबोनांगोन नङा होमबा डाक्टार इन्जिनियार खालामनांगोन जों दा थिग बेफोरबायदि गोबांथार खामानिखौ जोंहा मावनांगौ दं दा बेखौ जों मावलांबाय थागोन दा आं जेखि जाया माने बयनिसिमबो जोंनि BPF सरकारखौ मदद होनो थाखाय बे समाव गुरै खावलायहरबाय जाबाय ना।